नै आरो जोंहा नै थिनथाला बिल्डिं लुखोगासिनोबो दङ ओरैजाय नै होसिगोन स्लिम स्लिम खाथार लागाव नै नायदो लोगोफोर हेल' लोगोफोर आंनि नार्जारि बड' चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बरायबावनाय थाबाय दा माने आङो दिनै बैसागु जोबथा बिदाय होनाय बाहाय माने लावखार ओंखाम जानाय हाबाफारि लादों जोंनि माखासे गामिनि जोङो 6-7 जनसो लोगो नांनानै फेमिलि वाइस माने जोङो लावखार ओंखाम जानो थांगोन ओमफ्राय माखासे थांनानै थाहैखाबाय आरोखि फोथाराव दा आङो नै फोथाराव थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ओंखारदो साबजेक्टसै गारियाव लोगोफोर आं नै दा बाइकजोंसो थांगोन गामिनि फोथाराव ओमफ्राय माखासे थांनानै दंहैखायो जाहैबाय आरो दा आङो भिडिअनि गेजेरजों जोंनि लावखार ओंखाम जानाया मारै मारै सोलिलाङो बेखौ देखायलांबाय थानो नाजागोन अब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो लोगोफोर आं दा फैयै फैयै मोनफैबाय जों लागोनि फोथाराव ओमफ्राय लोगोसे आङो देखायलांबाय थागोन नोंथांमोनहा नायलांदो आयैलै माथो नै लोगोफोर जेबानो रेडि गैया नै आयै मानसिफ्रानो दाबो सानैसोल' दं लेथें फिथेंसो जागोन नामालै पिकनिक जानाया नै माबा ओरै मनायाव एसे दङ ओमफ्राय ओरैजाय एसे सफैहांबाय हौ नै बाल्थिङावबो मा दं जाखो बनबो नै एसे लाबोबाय ओमफ्राय मा दंथाय मा बुस्थु दङ ए बावबो आरो मानि एसे बेदर दङ बाहायबो माबा लेथें फिथें दिनैनि लावखार ओंखाम जानाया मारै जागोनलै जारलासो जाबाय दामनाय देनायबो जेबो गैया साइलेन्टसोनो लावखार ओंखाम जानायासो बिदिनो जागोन दालै नै आयै जों फोथाराव लाबोलायदोंमोन नै फोथाराव जानायाखि बिदि दामनायबो गैया माबो गैया मोजां जागोनलै बे मार जाखो सालथे मा दिनैनि प्रग्रामा मा लेथें फिथें जानाय लोंनायफ्रा बोरै जागोन जाखो साराय लाबोग्रा फैयाखै ए साराया नांखागौ मा जाबावनांगौ अमा एवनाय आरो माबा बोरमायाथ' 7 जनजों बे 7 केजिखौ जाजोबनांगौ मामुलि लागाव होननायावथ' देन्जार होनदोंमोन ओमफ्राय बोरमाखौबो दहाय नुदोंमोन नुनायालाय सफैगोन टाइम जाथ'वाखै खोमा ओंखायनो दाबो लेथें फिथें आंथ' नङा गाब्रायनाङा बिराद मोसा खुनो होननानैसो फैदोंमोन ओमफ्राय प्रग्रामानो एसे साइलेन्ट सिस्टेमसो जागोन नामा एसे साउन्ड सिस्टेम गैयानो बैसागु बिदाय हिसाबै दा सफैया बे माने जानाय लोंनायाव मोसाबा बे रंजानाय दिनाव बांद्राय मोसानानै मेङोबा खस्थ' मोनो आरोखि बेखायनो दिनैना प्रग्रामा साइलेन्टसो जागोन जाहैबाय जानायल' जानायजों आरो लोंनाय आच्छा बारल'नाय गैया बारल'नाया लासाव जायो ना मायो दा गोसोखांलाबायोबा नै जोंना दासो साराय लाबोग्रा सफैहांदों साराय खुन्थि बे माने माबासो जागोन जाहैबाय बियो बोरमा जायैनो एसे आलादा सिस्टेमै बानायनाय जादों नालाय बिदिनो बेदर जायैफोरनो एसे पनिरजोंसो जागोन नै सफैहांबाय आरोखि गोबावजोंसो सफैबाय थायो लोगोफोर माने एसे साइलेन्ट सिस्टेमखाय एसे निजोम दिनैनि बे लावखार ओंखाम जानाया नै सारायखौ गारफैहांजोबबाय आरो सफैबावगोन ओंखामदो माबा मोनसेनि उनाव मोनसेसो सफैबाय थायो आरोखि बिराद सम नांगौ लावखार ओंखाम जानाया जोंना फाग्ला जाखांदों अर्डारफ्राथ' रेडिखा जाहैबाय बयबो जायो नालाय बेयावनो अर्डारफ्रा बिराद रेडि दंमोन दा जोंना प्रग्रामासो लेथें फिथें दबहाना मारै जाखो मालानो सफैजोबाखै लोगोफोर बिराद समयसा फैगोन जिखुनु फैनाया जोङो मोनाजासे जाखागोन नालाय दा मोनसेनि उनाव मोनसे सफैबाय थागोन ओमफ्राय नायलांबाय थादोल' लोगोफोर
आरो ह माबा दासो नै ओरैजाय सानै सफैलायबाय गाह्रा लाबाय ओंख्रि दोना मा जाखोलै दिनै गिसिबो गोरानबो दिनैनि पिकनिकआथ' साफा साफासो फैगासिनो दं नै मारै जानांगौथाय दाबो लेथें फिथें अरबो जोङाखै दाबो फाग्ला जाखागोन जाना गुरनानै फैयाखै दा जाना गुरु फैबावनांगौसो दंनो नै गैलानो हा बेथ' मा जिनिस दंथाय खोबलायलायनाय हाब बे देन्जारसो जागोन बुस्थुआ बे साराया गाह्रायाव ओजों खर'आव मद बिरा खालामग्रा बुस्थुसो बियो लोगोफोर औ दा बेखौ खर'आव जै सोहरबाथाय मद बिरा जाबाय मोननैखा गाह्रा गंनै आरो फैबावनांगौ दं र' आं देखायलांबाय थागोन लोगोफोर नायलांबाय था आरो नै दासो माबा साइकेलजों थफ्ला थफ्लि लानानै फैबावलायबाय सासेबाव आल्ला जंगलनिफ्राय ओंखारबोनाय बायदिसो नुखायो फैगासिनो दङ साफा साफासो ओंखारबोगासिनो दङ माने लेथें फिथें जोंनि ग्रुपनि बे लावखार ओंखाम जानाया लेथें फिथें ग्रुपसो जाबाय नालाय लावखार ओंखाम जानाय नै मारै जाखोबा बस्थायावसो सोनानै लाबावबायलै लोगोफोर नै माबा साराय बथलखौनो दाखिनि दुखिनि माबा बस्थायावसो लानानै फैलायनाय आलु बस्था आलु बस्थायाव नै लागाय आरो गंनैखौ फैबावलायबाय लागावबायलै फैगासिनो दङ औ गंसे बिराद केपासिटिया बुरजा ओंखायनो साराय खि साराय आरो फैबावनांगौ दं सफैथ'वाखै दा जारला नायलांबाय था दे लोगोफोर दा जेबो जाथ'वाखैबो नालाय आं दा दसे न'आव थांफिननो नागिरदों बेस्थ'नि थाखाय एसे न'आवबो खामानि गारबोदोंमोन नालाय एसे आलासि दङ ओमफ्राय आंबो जों एसे रायज्लायनानै आं फैसिनगोन ओमफ्राय आङो फैनानै आङो गासिबो जोंनि लावखार ओंखाम जानायनि भिउसफोरखौ देखायलांबाय थागोन आरोखि लोगोफोर हेल' गाइसमोन आं नै दा न'निफ्राय फैबाय ओमफ्राय सफैबाय नैबे नोंनिखौ लागोन लावखार ओंखाम जानाय जायगायाव नोंथांमोना नायलांबाय थादो आं फारियै नोंथांमोननो देखायबाय थागोन नै लोगोफोर जोंहा ओरैजाय साल्टिया होखुगासिनो खादौजों बेदर एरनाया ओमफ्राय नैबेबो बैयो बोरमा जाबाय नैबे दाउ बयलार ओमफ्राय नैबे अमा ओमफ्राय दंबावो ओमफ्राय दाउला खासिबो दंनो ओरैजाय मानसिफ्राबो बारा बुरजा गैया जानांगौखौसो बिराद सिन्था खालामबाय दहायथ' लेथें फिथेंसो नुदोंमोन माबा साफा साफा बस्थायाव माबा साराय माबा लाबोनाय नुदोंमोन दा बिराद नै सफैजोबनानै उखुदै खुजोबनाय लोगोफोर ओरैजायबो दं नै जोंहा आइजोफ्रा खिन्थु जोङो साउन्ड बक्सखौ साउन्ड सिस्टेमखौ जोङो दानो खालामथ'नाय जायाखै दा दसे थानानै होफोरगोन जाहैबाय लोगोफोर फुरा मानिनाय नङा दिनै लावखार ओंखाम जानायाव लागाव नै लोगोफोर होफोरबाय बोरमाया ब्रां ब्रांखा आरो दंबावो बे फार्स्ट जानाय जाहैबाय बे फार्स्ट जाजेननाय आरो हरजायबो नै हरजायना दाउला खासिखौ रानगासिनो दं हरैजाय ओमफ्राय ओरैजायना बोरमा फाग्ला नै बे फार्स्ट जाग्लांग्रोनाय मोसानो थाखाय ओमफ्राय बेखौ जानानै मोसागोन बिनि उनाव आरो नै नेक्स्ट जोङो गुसु जायो नालाय दा ओंखायनो जोङो एसे उनाव आरो संबावलायगोन माखासे खावसे दोनखाबावदों लागाव फाग्ला जाखागोन बे जाग्लांग्रोनाय मोसानाय बिनि उनावसो जोङो मोसाखांनानै ओंखामजों आरो खेनसे जाबावगोन जाहैबाय फाग्ला बेखौ जानांगौबा सेस जाखागोन लोगोफोर नाय मानसिफ्राबो बारा बुरजा गैया नै एसे लाग्राफ्राबो एसे लाहांबाय लाग्राफ्राबो एसे लादों ओमफ्राय रानगासिनो दं जोंना बेदर संग्राया नै रानगासिनो दं बेदर खाजि नायबानो फाग्ला जाखागोन आं बिदि जागोन नुवाखैमोन दहाय फार्स्ट फैजेननायावथ' लेथें फिथें लावखार ओंखाम जानायानो गोदाव सोरावसो जागोन बायदि मोन्दोंमोन आं दा ओमफ्राय बरिं साइसमोन दहाय दा ओमफ्राय नै
पुरा मजा लाखागोन आरोखि दिनै बेजों नाय लोगोफोर डेन्जार जाखागोन दिनै हिटखा सालथे मा लावखार ओंखाम जानाया एकदम बरिया जाखागोन नामा जागोन बरिया फुल हेभि बोरमा आरो अमा दाउ जोबनो गैयै लागाव ओमफ्राय बे सेरेब गैया नामा गोजा गोथां जोब सेस हनै मोनसै नै ओरैजाय नै मा बियो आरएस ना नाम्बार वानखौ बरनग्रोदों आरोखि बियारबो दं नामा मा दं दे एसे सेरफोरखौ खिथादो आरएस थाबावनो हागौ आच्छा मोजां माने दं गोरान दं आरो नै स्प्राइटनानो 4 लिटार बैसागु फैजेननायावसो गोगोम जायोमोन एबार दा बैसागु जोबनायखौसो गोगोम जानानै बिदाय हरनो नागिरबाय लोगोफोर आरो मजा लाखागोन जाहैबाय जाम्बा बादि होनांगौ दिनैनि लावखार ओंखाम जानाया आं बेखिनियावनो दोनथ'बाय मानोना आङो जोबोद बेस्थ' जाबाय आं बेलेगाव थांनांगौ बायद' जाबाय आं बेखिनियावनो दिनैनि बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम आं देखायनानै दिनैनि बैसागु बा बैसाग जोबथा बिदायनि लावखार ओंखाम जानाय बे आङो हाबाफारिखौ बेखिनियावनो देखायनानै दोनथ'नाय जाबाय।